फाक्का फैसा बिहरनो जाथारलायगोन दा बियो फानि हेलो माथो खोनाया टावारा गैया हेलो टावार नायालै हेलो साला सुवाद फैसा लाबा लानानै होफिना आरो थगायबावदोंसो हमैलाय गोजाखौनो बिनिफ्राय फैसा लानाया होनो होननानै दिनैसिम हरा नोङो फन हरबाबो थगायबाय थायो सुवाद फैसाया गाबोननो होबावनोसै नामा रा आदामोन बिदि नङाब्रा दे गाबोन होगोन आं दे गाबोनहाय गाबोनसै मोनाना बेनिफ्राय गाज्रि गाबोन होआबा नोंखौ गाबोन नांथारगौ गाबोननो जाला सिनस्रि सानाया फाग्ला थ'